हाय लोगोफोर, गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअआनो जाहैबाय जोंहानि बिनानावा दोंसे मेथाइजों मोसानो नागिरदों। ओमफ्राय बे मोसानायखौ बबे बबे जायगायाव मोसादों, माबादि लादों बेखौ एसे दिन्थिलांनो नागिरदों। फैदो बिदिब्ला बयबो नायलांदोनि। नै जोंहानि दुब्लिया बा औवा जायथुथु नुदोना, बेनो जोंहानि दुब्लि। ओमफ्राय जोङो बेयाव दा मोसाहैगोन। जोंहानि माइया एम्फौ जासोदोनो, जोङो एम्फौ होखारहैनो थाखाय मोसाहैनो नागिरदों। दे होमबा आं देखायलांबाय थागोन दे लोगोफोर। नै जोंनि दुब्लिया जा समायनाखा, सोमखोर समायना। नै बियो जोंहानि आफा दुब्लियाव गोबोरखि हासार सारनो थांदों। जोंहा आफाया जा खामानि मावखायो। जोंहा पटल गायदों। पटल बारियाव आफाया हासार सारनो लांदों मोजां जाथो होननानै। नै जोंहानि अमा राजा दुगामाराया अमा राजा दुगामारा खामानि गैया बर' नामा मामोनलाय? अमा राजा दुगामारा खामानि गैया बर' सायाबसोदो मा नावसिदों जाबाय दां। ओमफ्राय नै बै फैबाय थानाया जोंहानि आइ। जों मोसानायाव दै गांबायदां होननानै जोंनो दै लाबोदों आइया। जा अनसुलिखा आइयाबो। दिनै आङो नै गाटा लागा ड्रेस गानदों। दुब्लियाव फैनायमोन, कभार एलबाम बानायनायमोन। कभार एलबामा जोब्बाय। जों मानो कभार एलबाम बानायो मिन्थिगौना? अरिजिनेल एलबाम बानायनो गोसो जायो। ओमफ्राय महात्मा गान्धी गैया। महात्मा गान्धी थाबासो अरिजिनेल एलबाम बानायनो हायोना। थाखाय बिदिनो कभार एलबामफोरखौनो बानायसाबनोसै, गोसोफोरा गोजोनबानो जाबाय। कभार एलबामजोंनो देनां महात्मा गान्धीया आखायाव बुरजा बुरजा फैबा अरिजिनेल एलबाम बानायनोसै। नांथालायबाय सांखो जोबले नै फाथो नायनोबा फाथो गोखाना गोखैथाय बे? अ फाथोआथ' गोखै थाया। नै फाथो नायनोबा फाथोआनो जि फिसा फिसाखा माबासो दां, मा होनो सेना फाथो नामा? फाथो सेना मा बानायो? नै बे फाथोखौ जोंहा नारजि बानायो। नै आगै उनिल, जोंहा आगै उनिला माबा बायदिखा, मा होनो कोरियान मानसि बायदिखा। गाबोन मोसादै, गाबोन मोसा गामसा गाननानै सिफुं मोनसेल' लाखिनांगौ आरो ओरैनो दसेल'। नै जोंना आगै उनिलाबो एक्टर जागोन। गाबोन मोसानोसै कभार एलबामनि एक्टर जागोन आगै उनिलाबो। गाबोन दाबायदिबा दहाय बायदिबा दे। गोसोनि लुबैनायफोरखौ कभार एलबामफोरजोंनो सुफुंलाबायनोसै। महात्मा गान्धीबो गैया आखायाव अरिजिनेल एलबाम बानायनो थाखाय। दुखुथिया जिउ, मा खालामनो अन्थाव बाथाव। हा ए मोसानायमोन। मा थांनो दे बाजैयाबो माइ नुजादो, मानो हांखोलांबाय थादो? ए दे थांदो होमबालाय। आदा बाजै बार जादों मालाय। दे थांदो। लोगोफोर जोंहानि औवाखौ नायनोबा बेयाव औवा मेवा ओंखारो गिदिर गिदिर। सोरबाफोर जानोबा आंनाव अर्डार हर लोगोफोर। नै बेवहाय औवा मेवा ओंखारो गिदिर गिदिर। गोथाव मोनथारो आंथ' मेवा मोखैखौ अमा बेदरजों संना जानांगौ, जा गोथाव जाखायो खैसिब खैसिब। नै आं बेयाव सानसेखालि हाग्रा दानदोंमोन आरो, ओमफ्राय हाग्रा दाननायाव बेरे बासा दंमोन। दाननायाव होनबाय बायसे खालारा खारखावनाय आङो। माबाया मा होनो बेरेया फाल्थु फाल्थु खानाय आंखो। नै दायो जोङो कभार एलबाम बानायनानै न'आव सफैबाय। बे न'आ आंनि जोनोमगिरि बिमा बिफानि न'। नै जोंहा बाजै सुनाखिया साम' सायदों, ओमफ्राय आंनिया मा नामलाय हेमामालि, ओमफ्राय बै आबैनि हा जोंहा अमिता बोराइनि हिनजाव, ओमफ्राय जोंहा बाजैया मा होनो सानदिउलनि हिनजाव। आरो बाजै माहाय नायनि मोखांखो बाजैया लाजिदों। आबैया सोरिखिथि जागोन। आबैया माबा फुजायत्रि। बिदिबाथ' जों देलायना थागौमोन ना। केरमानि माथो एरख'जोबखांनायसो होनबायो। आं आरो एरख'बावनांगौ सानदों। नै जोंहा सामलादाय जानो मायदों। सामलादाय गरसे बिहामजो सासे होननाय बायदि। सामलादाय जाबा मेगन गिदिर गिदिर जायोनो ना हायो? सामलादाय जाबोला मेगननि पावारा बारायोनो, मेगन स्रां स्रां नुयोनो। खोमसियावबो हर गेजेरफोरावबो एकदम स्रां स्रां नुखायोनो, लाइट नांलायानो।
नुजोबसिगोन मादै जागोन इखो आलुदो मा खबर आबै मोजां मामिखौ जानाय मामिखौ जानाय आबै थास' ओमफ्राय गोथाव जादो मार जाबाय हबिनि आबै नों बुरैथारबाय न' बुरियाबा मेगना नोंनिया मोजां नुयोना नुला जाला न' बेखौनोबा लरलाया 60 बोसोर जाबावगोनलै आबै खै बोसोर जाखो होमबा नोंलाय बिराद गोबाव जाबाय आं 100 जादोंना जायाखैथाय 100 जायाखैदां न' गोदोनियालाय माहाय गोबाव जोरोमोन आंजों लोगोसेफोरानो अनेक आबै इथिनालाय खनसे नोंखौ नायनो गिदिरफोरानो थांसै आबैया बुरैबाबो समायना आंनि जोनोमगिरि बिमा बिफानि न'आ हानिसो हानिब्लालाय मा जानो न' लोगोफोर हानि न'ब्लाबो न' पाक्कानि न'ब्लाबो न' जेराव अनज्लायनाय दं बेयावनो गोजोननाय दं।